सिला गुन्डा एक नम्बर गुन्डा मोजां नामजों बेखौ आं भिडिअ बानाया आरो मोजां नाम सुनानै आं बेखौ बुङा बियो जुदि जोंनि सायावहाय सानैनावबो जुदि निमाहा बिहाबा रिप्लाइ भिडिअ जुदि लाबोआबा बेखौ जोङो सानैजों लोगो नांनानै केस एफआइआर होनाय जासिगोन। गोजोन्थों लोगोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो नुबाय थाखादों आरोखि ना। बै थिला हिन्जाव गुन्दा बेफोरबायदि होननाय गोबां भाइराल जागासिनो दङ। दा बै थिलाखौ हमैनाय हिन्जावा बियो हिन्जाव गदाय सोबाव जाहैदों लोगोफोर दै। माने बै हिन्जाव गदाय सोबाव बिनि गिबि आरो थिलानि हिन्जाव दंबायो आरोखि ना। दा बै थिलानि हिन्जाव गदाया माने मैना बसुमतारीखौहाय माने भिडिअ खालामनो होदोंमोन जाहैदों बै सासे आइजोखौ। बे आइजोनि नामानो जाहैबाय हायना गयारी आरोखि ना। हायना गयारीखौ बै थिलाया गोसोथोनानै भुटानाव लाङो थाहैयो बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन आरोखि ना। दा बेखौ लानानै माने मैनाखौ भिडिअ खालामनो होदों जाहैदों बै थिलानि हिन्जाव गदाया। दा मैना बसुमतारीया फोरमायदों आरोखि ना नंखाय खोथाखौ भिडिअ खालामहोनायनि थाखाय केस होगोन आरोखि ना मैना बसुमतारी। ओमफ्राय बै हायना गयारीजों लोगो नांनानै बै थिलानि जे हिन्जाव गदाय बेखौहाय केस होनाय जासिगोन होननानै फोरमायदों आरोखि दै। बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय मैना बसुमतारीया मा बुंदों। ओमफ्राय बै थिलानि हिन्जाव गदाया मैनाखौ भिडिअ खालामनो होनायनि सायाव बै माबाया हायना गयारीया मा बुंदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। आं भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दं आरोखि दै नोंथांमोना नायलांबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय। होमबा आं दा भिडिअखौ देखायलांनि नोंथांमोना नायलांदो आरोखि दै। हेलो सनाफोर आं मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना हायना बिनानावनि रिप्लाइ भिडिअ आरो थिलानि हिन्जाव गदाय दाउलिनि मोनसे रिप्लाइ भिडिअ लाना फैदों। मोजां नामजों बेखौ आं भिडिअ बानाया आरो मोजां नाम सुनानै आं बेखौ बुङा बियो जुदि जोंनि सायावहाय सानैनावबो जुदि निमाहा बिहाबा रिप्लाइ भिडिअ जुदि लाबोआबा बेखौ जोङो सानैजों लोगो नांनानै केस एफआइआर होनाय जासिगोन। आरो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय फेसबुक पेज नायगिरि लोगोफोरनिफ्राय। मानो होनोबा दाख्लैहायदि साननैसो आंनि नाम लाना आंनि फटक लाना भाइराल जादोंमोन दे ससियेल मिडियायाव जायबा फुरफिला नार्जारि थिलानि हिन्जाव गदाय आंखौ थिलाजों लाइन मारियो होननानै बे बैथालिया आंखौ फेसबुकआवहाय ओरैबायदि गाज्रि नाम लानानै बुंदों जे जा आंखौहाय माने भुटानाव लांनानै दोनहैयो भुटानाव थाङो होननानै बुंदों जे बेयो जुदि आंखौ गुदि गैया खिथाब गैया मोनथिया गारा आंखौ दिनै बेबायदि फाव फान्दायदों बेबायदि बुंदों जे आंनि फेसबुक पेजाव हाबनानै फट'खौ स्क्रिनशट हाबनानै लाखिनानै स्क्रिनशट खालामनानै लाखिनानै इयो आंखौहाय फेसबुकआव होदों जे ओंखायनो आं बुङो नोंनि हौवाजों आंहा जेबो लिंक गैया नोंनि हौवाजों आंहा जेबो सोमोन्दै गैया फुरफिला नार्जारि। आङो जास्ट आंनि लोगो सानैनि थ्रुयै आं बेखौ सिनायदों। बै लोगोआ आंखौ लेंहरदो फै आंनि गोसोथोनाया माबायावहाय भुटानाव बेरायनो लांनोनो भुटान गेटसिम थांफानो फै माथो खालामबाय थानो होननानैहाय जों थांनाय जादों। साथाम थांदों दै ओमफ्राय नोंनि हौवाबो। ओमफ्राय बिसोरो सानैजों गोसोथोलायनानैहाय गावसोर मा जालायनो मा जालाय आं बुंनो थाङा। दा इसोर सानै मानसियाबो हाबा जाबाय बुहुत गोबावनिनो खोथा बियो। नोंहा आंखौहाय मानो जेनेबा बिसोरखौ हमनो नागारै आंखौ मानो होफाखो। दिनै जुदि आं गाज्रि खामानि मावनो थांदोंमोनबा नोंनि फिसायजोंहाय आं जुदि लाइन मारिदोंमोनबा आं मानो फट' खेबजानानै आं मानो फेसबुकआव होनानै लानांगौ आं मानो रिल्स लानांगौ नोंनि फिसायनि गारियाव गाखोनानैहाय। आं रिल्सबो लादों नोंनि फिसायनि गारियाव गाखोनानैहाय आं सिखाव खामानि मावदोंबाथ' आं रिल्स लायामोन ना। ओंखायनो आं बुङो फुरफिला नार्जारि नों आंनि मुंखौदि ओरैबायदि ससियेल मिडियायाव फानदों आरो जाय हगारग्रा आब' मैनानिसिम नोङो आब' मैनाखौ जर जुलुम नों फेसबुकआव होहोदों बिनि थाखायनो नोङो आंनि नामाव नों सरि बिनांगौ आरो आंनि नाम लाना आंनि फटक लाना नों मोजाङै गुवार खेंफोरथि होनांगौ जाहाथे आं नोंनि फिसायजों जेबो सोमोन्दै गैया बे खोथाखौ नों बुंनानै होफिननांगौ आरो आंनि मान सनमानखौ नों बोखांनानै होफिननांगौ। आरो जुदि नोङो बे साननैनि गेजेरावनो जुदि नों आंनि नाम लानानै खेंफोरथि होआ अब्ला आं नोंखौहाय एफआइआर होनाय जासिगोन मिथिबायना। आब' मैनाजों आंजों ज' लोगो नांनानै होगोन नोंखौहाय मिथिबायना। दिनै सासे हिन्जावनि लाइफखौ जानो दासान मिथिबाय। नोंहा मान सनमान गैयाबा आंहा दं मिथिबायना। बिनि थाखायनो आं बुंदों नों जेरावखि थाया नों नुसनदोंबा नोङो बे भिडिअखौ नुसननानै नों साननैनि गेजेराव जुदि निमाहा बिनोबा बिदो आरो बियाबा बे नोंनि अख्राय चेलेन्ज लानाया जोरनाय नङा मिथिबायना। आं मानो होनदों मोजाङैनो होनदों मिथिबायना। आंनि मबाइला जाया आंनि केमेरा जाया आं मालायनि मबाइलजोंसो आं दिनै बुनायदों मिथिबाय। आं नेट गैयि जायगायाव दङ नङाबा आं दाख्लैनो नोंखौ आङो बुंखादोंमोन फनाव नों आंजों रायलायदों मानो सुइस अफ लाखो नोंलाय आंजों दि नों इमान मोजां रायलायदोंमोन मानो सुइस अफ लाखो नोङो
नों जुदि मानसि मोजांबा आरो आं नोंखौ सानदोंमोन सिलानि हिनजाव गिबि बै समाव आंजों नांलाय हरनायनिफ्राय आं डाइरेक्टलि आं ब्लक खालामना लादों नोंनि फिसायखौ आं ब्लक श' खालामनानै लादों नोंनिखौबो फेसबुकखौ आं ब्लक खालामनानै लादों हा आङो बिनिफ्रायनो आं साइड दानखादों आं नोंखौ हिनजाव गिबि होननानैसो आं दिनैसिमबो सानदोंमोन जेब्ला हमजादों अब्लासो आं नोंखौ मिथिदों हिनजाव गदाय नोंनो खोन्थानानै लाहरदों आंनो हिनजाव गदाय रङियाव दोनो बे खोथाखौ बुंदों अब्ला नोंबो सासे हिनजाव गदायसो मालायनि न'खरखौ नों सिफायनानैसो होदों नङा होमबा नों सासे बाजारि नों सासे रोन्दि नों रोन्दिखायनो मालायखौबो रोन्दि खालामफानो नागिरदों नामा हा नोंनि फिसायजों जास्ट आं सप्तासेयाव खननैल' रायलायदों मिथिबायना ओंखायनो जाहा थाहा मालायखौ नोङो ससियेल मिडियायाव नोङो ओरैनो गोरलै साननाङा मिथिबायना दिनै आं थैजासिम आं रेकर्ड जानानै थाबाय मिथिबायना नों बेखौ मिथिगौ नों हाजार नों बुंनानै हो अब्लाबो सोमखारि जानाय थागोन मिथिबायना ओंखायनो नों गुवारै फैनानै आंनि नामाव नों सरि बिया बुङा आरो आब' मैनानिसिम बे भिडिअ'आ नों दैथायहरनानै आब' मैनाखौ जुदि होहोफिना होमबा नों साननानै ला मिथिबायना बारा गोबाव सम नाङा आंनो आं बेखौनो